बिटिसि इलेक्सन 2025खौ लानानै बुंनायाथ' बे 25नि इलेक्सननिसो बाथ्रा। दा बे खुनु गुलाय गुजाय गैया, खारन नोङो नर्मेलि अल इण्डियायावनो स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलाव एलायेन्सआव थाब्लाबो पन्सायत इलेक्सन एबा काउन्सिल इलेक्सनथ' नर्मेलि खुनु राजनैतिक दला एलायेन्स जानानै गेलेया। दा जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायेन्सआव गेलेखायाखै आरो, खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन। एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन। आरो दिनैनि दिनाव इउपिपिएलनिफ्राय बांसिन देरहानो हानाय खमथाथ' बिपिएफआव गैखायानो, बा सोरबा रायजो दलाथ' बेहाय स्टेडि गैया, कंग्रेसआबो बे अबस्था गैया। आल्टिमेटलि इउपिपिएलजोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन। दा गेलेनायाव आलदा आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरसुनिटिसो, बयबो सब सिटआव गेलेनो हायो, सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रें दं जों देखायलायनो हायो। दा बे मोनसे इसु नङा। आरो मोनसे मा जाहैबाय, आङो बेखौनो बुंनाया मा, जिहेथु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों, आरो मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ, सान्थि गायसननांगौआ बहुद बोसोर बोसोर नांगौ, बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया। आरो जायफ्रा सुक्तियाव साखि बा साखर माने सहि होदोंमोन, आसाम गभर्नमेन्ट, भारत सरकार, एनडिएफबि, आबसु, बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारनांगोन। थ' बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया। बेखौ बिजेपियाबो मिथियो, गभर्नमेन्ट अफ इण्डिया मिथियो, गभर्नमेन्ट अफ आसामाबो मिथियो। दा ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया इउपिपिएलानो नाम्बार वानाव थागोन, बिजेपिया हयथ'बा नाम्बार टुआव फैनो हागौ, बिपिएफआ नाम्बार थ्रिआव थांनो हागौ, बा सोरबाया नाम्बारा पजिसनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ, 2 3 बायदिसिना। खिन्थु इउपिपिएलजोंनो एलायेन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन, अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिस खालामनाया पारमानेन्ट जागोन, लं टार्म जागोन। नाथाय सासे इएमआ गावनि मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा, बे बिटिसि सिङाव मा जाबाय थादों। आजिखालि बहुद मानसिया राजनितिक सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुद सिन्था खालामग्रा जाबायथ'। आं सानो बे गिदिर इसु नङा। आरो बेराफारसे जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रिजनेल जिथु पार्टि मोननैखौबो ज'साय जानांगौ होननानै मोनसे खावलायदों। बेथ' मोजां बाथ्रा, मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां। खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ, बेवहाय बयबो मदद होनांगौ, आरो पिस इस्टाब्लिस खालामनायाव बयबो मदद होनांगौ। दा बेसो बेसिस जाहैगोन ना, बेखौ गनायनानै जाय फैनो हायो थ' बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया। खिन्थु दा बे बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा मा डिसकासन जाबाय थादों, जिहेथु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों, बे जोबोद मोजाङानो जादों।